बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै आं जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार श्रीजुत प्रमद बर' सारा जोंनि कलेजाव हाबफैनानै जोंनि जितु 1 crore गोदान बिल्डिं क्लासरुमनि थाखाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय बेखौ सारा बेखेवनानै होलांबाय आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि कलेजनि थाखाय मानगोनां प्रमद सारा डिजिटेल क्लासरुम आरो डिजिटेल लाइब्रेरि डिक्लेयार खालामनानै होलांबाय। दा आङो कक्लाबारि हालामनि जानानै आरो कक्लाबारि सापागुरि कलेजनि जानानै मानगोनां जोंनि बिटिआरनि मस्ट डायनामिक लिडार चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार सार प्रमद बर'निसिम रोजा रोजा साबायखरखौ बावहरो आरो बेजों लोगोसे आङो जोंनिनो बिटिआर एकर्डनि सिगनेटारिस एबसु एनडिएफबि गासैनिसिमबो आङो कलेजनि जानानै आरो बे हालामनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावहरो। लोगोसे जोंनिनो 22 नं कक्लाबारि समस्तिनि सार मन्टु बर' सारनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखरखौ बावहरो आरो बे जोंनि कक्लाबारि कलेजनि जिबिजों लोगोसे गासै सारमोननिसिम आङो कलेजनि जानानै आङो रोजा रोजा साबायखरखौ बावहरो आरो जोंनिनो बे हालामनि रायजो राजाफोरनिसिमबो आङो रोजा रोजा साबायखरखौ कलेजनि जानानै बावहरो। मानो होनब्ला जोङो कलेजखौ जागायजेननायनिफ्राय गामि गामि डनेसन लानानै बे कलेजखौ जोङो बे लेभेलसिम लाबोनाय जादों। बेनिखायनो गासै रायजो राजानिसिम आङो कलेजनि जानानै रोजा रोजा साबायखरखौ बावहरफिननाय जाबाय। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट 3rd and 4th ग्रेड रेलवे एसएससि आर्मी जीडी अग्निवीर बेंक पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।